नायथावना जतल करगनो लामसोगो दिनै नगै माखना राजबारिनि थि गेट बोसखाङो यांबाय बर' गोबांमा बिरङै फायखा तिप्राम थानाय केन्डिडेट ताबो क्लियार खाय साख्लाय जायगाखौ आबोनि बागै लुखर गोबांमा थाय जागानि गोबांमा आमसायनि गोबांमा एसेम्बलिनि अर फायै नासिंलायजाक नरक मांखलि नुखना yang रग गोबांमा गारि गेट पास खायजागिया बाक्सा माहाबिया खलाय अमाहायनो नासिंलाय दङ तिप्राम थानाय केन्डिडेट लिस्ट दिनै साख्लाय जागनानै बेलायनो चान्सेस हायाकाबा साख्लाय जागै मानो अबोनि बागै गोबांमा एमडिसि एम हायाकाबा गोबांमा जुनाल चेयारमेन गोबांमा तिप्राम थानाय आदंर पदमानजर राजबारि हायाकाबा आगलिव फायसक पाइजाक ठीक नरक नुखना दिनै राजबारिनि ठीक गेट बाहायनो स्ट्रिक्टलि बाबे खलाय सिटक जागलैया अ जागाव करा खलायनो नायकानि खायजागै दंखा केन्डिडेट न तुय बेलायनो बरक रक सिना मुसुंमानि ब थायो साबो मानाय साबो उंया ताबक ब तिप्राम हायाकाबा बखाक्तै प्रेस रिलीज खाय साख्लाय जायखौ तिप्राम थानि केन्डिडेटनि लिस्ट रायस्रांयाखौ फायदां अर तंनाय बाय सार बाय आंकक सानन बगै साइटगुनैनै सार दिनै ताबक ब तिप्राम थानि स्राय खलाय केन्डिडेट लिस्ट साख्लाय जायगा आबनो रुक सावैनो ताबक राजबारिनि ठीक गेट बसखां बाहायनो बरक गोबांमा जामुंमाने हेकाबा कुथुमलायमानि नुगो अब ताम बगै बाहाय ताम बगै साख्लाय जाय तहन तिप्राम थानि केन्डिडेट लिस्ट जरा किसानि बिसिङावनो साख्लाय जागोन नासिंलाय तंलाय ताबुक ताई साननि बागै ताबुक तियार न के जतन रेडि ताबुक बुबाग्रा बिनि जागावा आसुगै दङ के आ जे साख्लायमानि जागाव मुंसासक दा डिस्टार्ब खायनो हनै तिनिनि जे सिकिउरिटि जे तंमानि अबरकनो कराकुरि खलाय दङ ओंखाय ताबुक अर बरक रक बाहायनो मानिवै दङ जत हाबिया के आबाहाय खलाय दं साख्लाय जागोन तिप्राम थानाय बखाथै गोबांमा साकनि मुसुंमानि केन्डिडेट मायाखा निर्दल र बासानानै बोसों मांखलिम बिसिंथै खनाका कथमान बिसिंथै अबरकला तामबागा हायं खना थानसासि हिंका तामबागै मथाबाय मथान बिसिङाव माहेराव कग्र फेलाय निर्दल बासानाय आबोथ आनि खुनजो खलायाख ताम हंकाय गोबांमा कन्स्टिट्युएन्सिनि बरक रक फायै आनो साफायलायो ताई कमप्लेन खलाय फायलायो जे बरक रकनो केन्डिडेट बंगाराव बरक बिसिंथै खनाखा हाय रक्ता खनामानि आबो बरक खाफुर जायगा ओंखाय ताई जासाना फानरदि आ बरकनो रनानि तां थुन आबो हाय रखलाय बरक रक गोबांमा कमप्लेन खायोता ओंखाय मिया बाहायनो राजबारिव गोबांमा मायखाने बिरङो अबैसा ताइबो गोबांमा दाबालंखा बुबाग्रा कन्स्टिट्युएन्सि हेका कायसे एसेम्बलव तीनजन आखाय चयसका बुमुं सैजि माने या बुमुं खब जागिया हनैबो अर किसा उरुमुर नां हायबा कक बांमा हायरो कथमा हुइजों बिसिं सोंखानाव अब्ला बुसु जरा तैखबै तामो आम हायरो कं नागिरादि अब बरकनि बोखानो सन्तुष्ट केबो खलाय मानिया बुबाग्रा आगि सोकांबारियानो गोबांमा जरा कलकमा सोकाङनो साका जे एसेम्बली इलेक्शन न जे केन्डिडेट बासायखायानो आबो आं नखलायानो नरक लुकुरक आबोनो तयै कोनो कक याक्तारदि तेकेसखाय आं जे बरक रकनो जे सिलेक्ट खलायानो आबो नरक जतन गसुइ मानानाय आबो हाय खलाय साजाक तामनि बागै हिंकाय केन्डिडेट ब तुमुं बिनि याक्तै सिलेक्ट खलाया हिंकाय आबो लुकुरक न नरक खलायदि हिने हिंकाय आरो उनको वालाय बुलाय इंलायनानि सम्भावना गोबांमा दङ आबोनि बागैनो बुबाग्रा सोकांबारियानो साजाक केन्डिडेटनि बेपार नरक कक्ता सादि आं जत सिलेक्ट खायनाय ताई नरक आबोनो मा गसिनाय तामनि बागै हिमालय जों ताबुक केन्डिडेट जेता जों ताबुक जे उइन खलायतलाङनो पास खलायतलाङनो अब बाइसेसिनि जेता जनप्रतिनिधि जे सिजाकनानि इन्डिया गभर्नमेन्ट बाय कक सानने बिनि कायसा हिंकाय जनप्रतिनिधि इंगै कक सावैनाय आ जनप्रतिनिधि स्नामनानि बागै जेता बुबाग्रानि डिसिसन आबनो राइट डिसिसन आबनो फाइनाल डिसिसन हनै मा ना बायनाय लुकुरक बाहायनो हिंकाय ताबुक जराबो करिखा ताई सालसासो तंसिव सालसानि बिसिङाव बुसुक जरतै सामुं खलायमानो कायसा केन्डिडेट न उनको बिनि नमिनेशन साबमिट खलायनायनि बागै गोबांमा बिनि प्रसेस दङ आ प्रसेस खायनायनि बागै जरा कलक मा नांगौ फियाबा जरासो करिखा ताबुक आबोनि बागैनो जे जागाव बुबाग्रा साख्लायानो लुकुरकना आं कयनाय नरक जत गसिनादि जों चिनि दफानो फियकनानि बागै चिनि हा नांगौ अ हा न जों रखा खलायनो नाबोसो चिनि मेन आसल आलादा राज्य जे माननानि केन्डिडेट आसलया जे केन्डिडेट दंना जों केन्डिडेट नि चङै रहरानो बर कुनो कक थाइसे सावैसे मानैया हंकाय आमति केन्डिडेट दकनो जों चङैबो
chini tamo mola zaman nai Saro jaga tai kaisi non sungna musungmani Delhi High Government by India Government by si hani bubagra Greater Tripoli dimana tui malai faikya phiaba bro writing bo rinani soya heke Greater Tripoli bo rinani soya engka ta bus kango good fast khaimani ya golo boma hai lama tong o Greater Tripoli manan na democracy ni rule jeta demand khlaina ni hingkai abo ang thachingo saka jon samarthon toiri mang nai jon samarthon mane mas namjak nai jemon angno kaisa udaharon sawana जों आगिव autonomous district council नि जेप्रो जों आन्दोलन खालायो आफ्रो बाहायनो अमति कुनु सिनि डिमान्ड सल्भ इंया फियाबा गयसिया फियाबा आफ्रो टीयूजेस रक जखन 8 जन पास खायक्या 8 जन पास खायमिनि यागलो ओ 8 जन जनप्रतिनिधि इंखा 8 जन जखन पास खायक्या आफ्रो निरपन चक्रवर्ती मुख्यमंत्री टंगमानि ब आसुकनानि मा गयसिका गयसिवे सेंट्रल गवर्नमेंट टिबय थकङै सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट ताइ जे साननाय रकङै आसुकै रै रेखा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नोट साइमान थांनाय 1984 आबा हाय क्लेमार का ताबुक मारनाय जों ताबुक जन समर्थन स्नामनाय जन समर्थन स्नाममानि यागल बर इच्छा खाय न संग मारिनाय आबनो डेमोक्रेसी नि रोल आबनो डेमोक्रेसी नि रोल जों आबनो बागैनो ताबुक नाय दङ सिनि जन समर्थन स्नामनानि माने प्रतिनिधि जों स्नामनानि अ प्रतिनिधि स्नामनानि थांथानि व लोकरक अ जागाव बसाव बसाया हनै ताबु हन्नानि जदि हनका हंकाय आबा चिन बागैनो हामियांनाय आम बागै बोबाग्रा जे डिसिजन नाखा बा बोबाग्रा जानो सिले खायका जों आबनो गयसुइ माना जाबायनाय आंगामति हनै लोकरक न कयजाव ताबु एसेम्बलियाव बासाव प्रतिनिधि एसेम्बलियाव थांखा ब्रन बागै नों तामो ककसा नमसु ना ग्रेटर ट्रिपलिनि साइनानि लोकरने हामक्रायनि माने ब इशुनो बिसि जुर खायना आं तो ताबुक जेता जनप्रतिनिधिनि कक सावि तंमाथ तामोबा सिनि जेता आलादा राज्य जे सानानि आबो बुमुं ग्रेटर ट्रिपलिन फानंथन ट्रिपलिन फानंथन मानमानि उलो सिंनाय ताबुक जों आबो तत सिनि बुमुं ग्रेटर ट्रिपलिन अ ग्रेटर ट्रिपलिन न चिनि पाइथाक नि चिनि आन्दोलन तै मुंसापन चिनि डिमान्ड करे अबनो फिलअप खायनानि बागैनो जों ताबुक जनप्रतिनिधि स्नामनानि नांगो अ जनप्रतिनिधि स्नामनाय ताबुक नों थाजिं साका एसेम्बलियाव ताम कक साना एक्चुअली उनकोवा एसेम्बली वो नों ग्रेटर ट्रिपलिनि ककनो साबो सायाबो आबो कोनो मीनिंग से करे बाहायके हंकाय निनि एसेम्बली नि कक बाय आलादा राज्य सेंट्रल गवर्नमेंट रिया अस एज ए स्टेट गवर्नमेंट बा आलादा राज्य रैबो मानिया आबनि बागै बिनि निनि जे जनप्रतिनिधि हंकाय सेंट्रल गवर्नमेंट खनजों फुनुंना नांनाय आबसे सेंट्रल गवर्नमेंट जोंबो बायसे साब्रनाय आबता हामबायसा हामबाय नर नगै मांखना सिनियर लीडर हायका बेलायनो हदा हामक्राय टिप्रा सरन बागै सामुंखायनाय सारसुना सरन बाय आंकक साका तिनिर मांखलि राजबारिनो अमहायनो मांखलि तिनिन बिसिङनो एसेम्बली हायकाबा कैंडिडेट नि लिस्ट टिप्रा मथानि साख्लाय जागै मानो अबन बागैनो लुकुरक बांमा अरक थुमलायजाक नायतंगे सयाकारै ताइबा आपडेट नरकनो फुनुङै Kita kau